खुलुमबाय आंनि मुङा गोमदोन मुसाहारि गामि पुहुराबारि लासो दप्लापुटा अरां आन्चलिक डिस्ट्रिक्ट उदालगुरि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायनाय आयदायाव बाहागो लानो थाखाय आं दिनै आवगायबोदों। बे बादायलायनाय हाबाफारियाव आंनि फरायनो लानाय आयदायानो जाबाय बोराइ बाथौ। दायो आङो आयदाखौ जागायनोसै। बोराइ बाथौ सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुर नुनो मोनो। सानथ्रहायै जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुं गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो बेयो थार। गोजोर नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ संदाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना, अदेबानि आंग्रिखांनायसो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो, बेबायदिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियाव बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो बेयो थार। बिराद लाटानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा, दै, बार, सान, अखोरां, जायखौ जों बाथौ होनो। बेबो सोरजोंबा सोरजिहरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोराइग्रोखा, जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ, बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बा राजा, अराय गोथां जोबनो रोङिखाय अबंलावरि, अराय गोजोर बयनिबो गिरिखाय आनान गसाइ, बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि, गुदि बिजौ मोनहासयैखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो, नाथाय सिनाया मोनदाङा, बेनि महरखौ रावबो नुफेराखै। बेनिखायनो सुबुङा बिखौ महर गैयै होननानै बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङै, महर गैयै, मोनदांमोनि सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबादि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बिखौ सिजौबो बुंनाय जायो। सिनि गुदि। सिया जेरै महर गैया, सिजौआबो बिदिनो देहानि महर गैया। बेयो अराय गोथां, बारजों राननो रोङै, अराव खामनो रोङै, दैयाव गोदोनो रोङै, जामा जिया अराय आबुं सैथो। बिनि गोहोआ जोबनो गैया, रावजोंबो सुजाया। बि मिथियै, बि नुयै जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल', नाथाय सिया सानथ्रहायि दङ। सिनिफ्रायनो सि आत्मा, धोरोमसुला सि धर्मात्मा, मोदाय सि देवात्मा आरो बुहुतनि सि प्रेतात्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोन लानो हायियाव सि एबा जिउआ रांसोर मिथा हासि बे मोनथाम पुरियाव थांलाय फैलाय थलेद थलेद रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अरायसम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोजों आरो गोथों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारपुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाफैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिखौ रनसाय हरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रांसारपुरिनि।